मोजाङैनो दं होनदां नोंथांमोना लाइभआव दसे फाय आंनि लोगोफोर लाइभआव दसे आं गोजांनानै दसे जिरायना दंथ'यो लोगोफोर आं डिउटिनिफ्राय थांथ'वाखै लोगोफोर जमा जाथ'वाखै र' लोगोफोर आं ओंखायनो दसे नेनि नामा रावबो लाइनाव फैथ'वाखै लाइनाव फैबा एसे इन्टारेस्टिं जायो आरोना लोगोफोर आं सानफ्रामबो ओरैनो दसेबाबो फैखायो लोगोफोर खामानि जोबबाथाय आरोना लाइफआव मानो होनोब्ला खामानिया जोबबाथाय एकदम लाइफआव दसेबाबो ओरैनो फैनो लुगैयो आङो मानो होनोबा आंनि फेमिलिफोरा मा खालामना दं मा माना दं बेफोरखौ आं खबर लानो लुगैयो माने कमेन्ट बक्सआव जायफोरा खोन्थाहरनो गोसो खोन्थाहरनो हागोन जायफोरा मा खालामना दं जायफोरा ओंखाम ओंख्रि जाना उन्दुबायना मबाइल नायबाय दं बिथांमोननि थाखाय आरोना आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोन आंनि थाम्बनेलनि माबाखौ नायनानैथ' मिथिखाबाय जानो हागौ आं ओरैनो मोनसे मोननै गोसोखांदों माने गावजों गाव बखिलायनायखौ आरो माने गावजों गावथ' हारिनि थाखाय बखिलायनायखौ ओरैनो फंनैसो बुंनो सानदों आफादजों आफाद बारा बखिलायबाय थायालाबानो जेनेबा राजखान्थिनि खोथाफोराबो आरोना मानो होनोब्ला ज' जानो हाबा एसे मोजां जागौमोन जोंनि हारिनि थाखाय हारिनि खामानि मावनो थाखाय आरोना जेनेबा लिडारफोरा ज' जाबानो जायो पाब्लिकआ जेने एख' मिथिया पाब्लिकआ एख' नङा हा एकदम लिडारजों लिडार ज' जाबानो पाब्लिकआ जेबो नङा पाब्लिकआ जेरै मोजां एरैनो मोनखागोन आरो नोंसोरनो नांगौ बायदिखौ बेबो बे मोनसे बेनिफ्राय जेनेबा जोंनियाव लिडारफ्रानो बयबो लिडार जानो लुगैयो जेनेबा प्रमद थाबाय जोंहाय हाग्रामाबो थाबाय जोंहाय देरनाब्लानिबो मानसि थाबाय जेनेबा जों बिसोर साथामखौनो मैखोमै मिथिगौ नङा होनबा बिसोर साथामनि मादाव बि टि सि नि बा बि टि आर नि सिटखौनो जानो लुगैबाय थायो नङा होनबा दे खोथा गैया सोरबा सासेया जाबायानो दे ज' जानानै माने खामानिफोरखौ डिभाइड खालामना लालायबानो जायो जोंनि साननाय मथेसो बिदि खिन्थु बिसोरो बिदिबो माने सिं सासोरबो इसेमान सिं जालायनानै खामानिखौ रानलायना लाबानो बिराद मोजां जायो जोंनि हारिनि थाखाय होमबाना रावबो नाख्रेबनो हानाय नङा रावबो जेबो खालामनो हानाय नङा गाइस जोंनो उग्रपन्थिबो नांलाया होमबानो उग्रपन्थि जानायनि आम समनायनि खोथायानो फैया नोंथांमोन एकदम माने मोजाङै खौसेथि जानानै माने राजनितिखौ मोजाङै सालायलांबा रावबो दाथ' आरो मोनसे मोननै निउसाव खोनानाय मथे बा नुनाय मथे राजबंसिफोराबो जुदि जोंनि क'क्राझार एस टि लकसभायाव जुदि केन्डिडेट होयोब्ला बिराद दिगदार जानो हागौ बायसान्स होनोबो हागौ राजबंसिफ्रा ओंखायनो एसे दिगदार आंथ' होगोन बायदि मोन्दों बिसोरखौ नबकसरनियाथ' होनाय नंला बेनाथ' एस टि नि माबाया गैखाया नालाय जाखानाय नंला खिन्थु राजबंसिफोरासो होगोन बायदि मोनदों दे आं एग्लाय गाइस माबायाव मा होनो केन्डिडेट होनो हागौ क'क्राझाराव आं इसोरखौसो एस टि नोंनिफोराथ' होनो मोनखानाय नङा थेवबो जुदि सोरनावबा जुदि बिसोरो एस टि सार्टिफिकेटखौ लाखुमानो सानोबा सोरबा फैसा होनानै जेनेबा ट्राइबेल संघनि मानसियानो जा माबायानो जा मोजाङै धियान लाखा जेन सार्टिफिकेटखौ रावबो एस टि नि बादै मोना बा बर' हारिनि बादै रावबो एस टि नि सार्टिफिकेट मोना बेफोरखौ मोजाङै नोजोर ला फारसेथिं जोंनि मा होनो बेखौ मेडिकेलावबो गोसो होथारनांगौ मेडिकेलनि जेनेबा सोर अरुप कुमार दे दंना दा
अरुखम आरो बिसोर साला बे दालि जाग्राफोरनिफ्रायसो होबाय नङाना इखोबो हिसाबाव बिसोरनि मानसिखौ होनोनो नाङामोन एकदम मेडिकेल आरो मा होनो इखो इडुकेसन बिभाग इफोरावसो जोंनि मानसि जानांगौमोन मानो होनोब्ला बेफोरावसो 2 नाम्बार बांसिन जानो चान्स थायो मिथिबाय आरो हारि जौगालांनोबा इडुकेसन आरो मेडिकेल हेल्थ डिपार्टमेन्ट बेफोरावसो गाइस आंनि फेमिलिफोर बा आंनि नायगिरि इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोन आं बेखिनिखौ बुंदों माने हेल्थ डिपार्टमेन्ट आरो इडुकेसन डिपार्टमेन्टजोंसो फार्स्ट जोंनि हारिया जौगानो हागोन बेफोराव जुदि क्लियारै जायाबाना पुरा 2 नाम्बार चान्स थाथारो बेवहाय एसेबाबो 2 नाम्बार चान्स बेफोराव स्ट्रिक्ट लाथारनांगोन जोंनि जाय लिडार दासान्दि जाय सालायबाय दं लिडार बिसोरो माने लाथारनांगोन आरो एसे तदन्त लाथारनांगोन होमबाना एसे स्ट्रिक्ट खालामनांगोन होमबासो बेलेग जाथिया हानाय नङा होमबाना नाख्रेबनो बारा हाया आरोना गाइस राजनितिनि खोथाखौबो मा बुंबाय थानो नोंथांमोन राजनितिकनि खोथाफोराबो दानो आंखौसो मावनिफ्राय फैखोलै बेलाय खावब्लाब्लानो बुंफोरा आंखौ बिदिसो बुंहरगोन सोरबा कमेन्टआव ओंखायनो बुंनोबो बालायलाङो बबेनि राजनितिकनि खोथा बुंनो रोंनाय जाखोलै बेलाय एसे होनलायगोन दानो जोंनि मानसिफोराथ' गावजों गाव सोंखारिनायानो बाराखा नालाय सासे सानै गोजौआव थांनो नागिरग्राखौबो भाइरेल खालामनाय मुं सोनायानो बाराना जोंनिया नङा होनबा गाइस बेथ' नंगौ नंनाया उन्दुबाय ना जाखांबाय आंनि गाइस लोगो नोंथांमोन लाइक हर कमेन्टबो हर आंनि चेनेलाव होमबाना गोसोखौ आंबो मोजां मोनो गोजांनानै नै जाम्पारखौसो खोबनानै लाथ'दों आङो मानो होनोब्ला थान्दा जादों ग्लास सिङाव ग्लासानो दं थेवबो थान्दा जादों आरो मैयाजों दिनैजों बिराद थान्दा जादों गाइस खामानि आंना जोब्बायानो थांबा थांजायो थेवब्लो आरो माबाथ'वाखै थांनोसै दसे थानानै लोगोफोर जोंनियाथ' खाथियाव हायना बाजार ना मा होनो इखो आदांसकआव माने गणेश फुजाया जानो थांगासिनो गिदिरानो गल्डेन जुबलि खोनालै एग्लाय नायनोथ' लुगैदो आं माब्ला सम मोनगोन रबिबारावसो सम मोनगोन आं गाइस रबिबाराव मानो होनोब्ला रबिबारालागै थागोन ना थाया 13 तारिखनिफ्राय जागोन होनदों 13 तारिखनिफ्रायबाथाय 7 दिन नालाय 13, 14, 15, 16, 17, 18, 19 19 तारिख होमबाथ' आं 18 रबिबारा जायखिजाया रबिबाराव मा खालार गोलैयोबा जायखिजाया रबिबार खालि थांनो मोनगोन आं जायखिजाया सानसे नुबानो जागोन आंनो गणेश फुजायाथ' फैबाय भेलेन्टाइन फैबायानो दं बेनिफ्राय सरस्वती फैबाय दं बे समावनो मोनसे आरो खावलायबावनि आं जेनेबा जोंनि भेलेन्टाइनाव बेरायनो जायफोरा गोसो गुदुं साननानै दं बा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डजों बेरायगोन होनना सानना दं आरोना बिथांमोनखौबो एसे फंनैसो बुंनि आं बारा बाइकफोरखौ लानानै हेलमेट गाना ड्राइभिं लाइसेन्स आरो पलिउसन बेफोर गैया मुवानो लामाफोरखौ ओंखारनो नाङा मानो होनोब्ला एग्लाय
एग्लायथ' जियालबो जानो हागौ भेलेन्डेगोनि थाखाय आरो जायबा गार्लफ्रेन्डआनो जा बयफ्रेन्डआनो जा हेलमेटआबो नांथारगोन आरो ड्राइभिं लाइसेन्स आरो पलिउसन बेफोर गैयाबा सालायनोबो नांखाया मानो होनोब्ला कारा खालामदो एख्लाय पुलिसफोरा मैया दाखालि निउसाव नुदोंमोन आं गाइस बेनिफ्राय बेरायनो सानदोंबाथाय ओरैनो लामा ससे जेनेबा जेखै पुलिस थाया बेफोरखै थांनानै बेरायजागोन थेवबो हाइवे लामाखैबोथ' थाखागोनानो ओंखायनो आरो कागजफोर क्लियार गैयाबा बेरायनाबो लाब गैया मोजां मोननाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरनि थाखाय होनदों आं दा बे थांबाय आरो दहायो मोनसे माबा निउस नुदोंमोनलां नोंथांमोन बे निउसआ जाहैबाय माबा मेट्रिक परिखा ना मासो होनदोंमोन बे परिखायाव ना मा नकल लानो मोना नामा होननाय माबादोंमोन आं नुदोंमोन लोगोफोर नकल लाबाथाय माबा जिएलाव थांगोन माबायाव थांगोन ओरैबो नुलायलांदोंमोन आं दहाय नायफ्लाङासै आं मोजाङै थेवबो जायफोरा मेट्रिकआथ' गैलानो बायदि मोनदों आं थेवबो मेट्रिक बायदियानो बेखौनो होनदों आरो माने बिसोरो जेनेबा जायफोरा एगजाम लिरगोन दा फेब्रुवारिनि उनफोरावनो जायो नामा फेब्रुवारि मार्चफोरावनो बेखिनियावनो जागोन आरोना बेनिफ्राय नकल लानो सानग्राफोरा नकल लानाङा आरोना मानो होनोब्ला निउसाव होखानाय हिसाबै ओंखायनो नोंथांमोना एसे माबाबानो जाबाय मोजाङै फरायखानानै एगजामखौ जिखिनि हायो लिरनानै थांबानो जाबाय बानाय लिर आरामसे मोजाङै फरायखादो दाबो एसे टाइम दङ मोजाङै फरि 6 घन्टा 7 घन्टाहै होमबानो मोजां जागोन आरोना एगजामफोरा गाइस लाइक कमेन्ट हर आंनि फेमिलि लोगो नोंथांमोन रावबो कमेन्ट हरथाराब्रा सासे सानैल' कमेन्ट हरथारो माबोरै जागोन आंनि फेमिलि लोगो नोंथांमोन मोजां मोनो आंबो होमबाना एसे लाइक कमेन्ट फैबाथाय आरोना गाइस बांसिनानो गामि एरियानि मानसिया उन्दुबाय उन्दुनायालाय दाथ' जायफोरा मबाइल नायग्रा बिसोरसो नायबाय दं बांसिनानो उन्दुबाय आंनाबो खामानियाथ' जोबखाबाय थांहोलांसै माथो खालामनो आंनाबो लोगोफोर आरामसे आंबो जायै लोङै उन्दुना थाहैनोसै मबाइल नायनोसै दसे लोगोफोर नोंथांमोननि आशिर्बादावनो आंबो बेखिनिखौ मोननो हादों नोंथांमोननि अननायजोंनो आंबो थेवबो एसे सापर्ट खालामबा मोजां जागौमोन नामा आंनि फेमिलि लोगो नोंथांमोन दे लोगोफोर गुड नाइट आंनि फेमिलि लोगो नोंथांमोन गुड नाइट Manik Singh hello how are you dear I'm fine I'm from India Punjab ha I'm from India Punjab maybe Punjab है भैया आप कहाँ पे रहते हैं मैं गट्टी कोरियर में काम करता है आप लोग कहाँ पे रहते हैं थैंक यू